बेथ' कमप्लिटलि दंफां सिखाव। बेयावनो लोगोफोर आंनि चेनेलाव गोदानै बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाफिनलायबाय। स' लोगोफोर बिथांमोना सोरखौ मा फोरोंनो सानदों माने उन्दै उन्दै गथ'फोर नायनाय माबानाय गासैबोथ' नायखायो उन्दै गेदेर गासैबो नायखायो। स' उन्दै गेदेरनि खोथा दोङो बिथांमोना उन्दै उन्दैफोरखौ मा फोरोंनो सानखो जेबो सानना मोनला। स' भिडिअखौ बुजिनाय नङा नोंथांमोना जोबजासे नायलां आरो सोरबा चेनेलाव गोदानबा गिबियावनो बुङो चेनेलखौ साबसक्राइब खालामना लादो। नैबे भिडिअ'आव साननैसो सिगां जाना थांनाय चिरां जिल्ला जेरै बिटिआरआव हाग्रा बिफाननि दंफां खावनाय माबानाय दावराव जादोंमोन। स' बिदिनो खावलायहरदों। स' बिथांनिनो मोनसे क्लिप होगासिनो नोंथांमोना। स' गिबि नामा होननानै स' नोंथांमोना क्लिपाव नुगोन थ' नायलांदो आं होगासिनो। आंखौ थिनग्राया सारि एनजिअनि दानि एनजिअनि फेरेंगानि बावैसो सान सिगां दंफां हमलायनाय जे जाथाय जादों बेयाव नोंसोरो मारैहाय लोब्बा दङ? बे बावैसो सान सिगां दंफां हमनायनि लोब्बानि पारप'सै आंनाव सोंनाय हिसाबै बे थांनाय बुधबार खालि बे घटना जादों नङा होमबा? बेयाव आंखौ सासे मानसिया बिथोन होनायलाय नोङो मोनसे खामानि मावदो हायोबा आदा होननायाव आङो मा खामानि होनना आं बुंनाय जादों सासे मानसिखौ। बियो होनदों नों दंफांखौ हाहैल' हानानै नों उन समाव लायनाय टाइमावल' नों देखायहै जेबो गिनांगौ गैया डिपार्टमेन्टनि मानसियानो लायगोन होननायाव अबे डिपार्टमेन्ट होननायाव आं बुंनायाव बिसोर बुंहरदों आंखौ सासे मानसिया सान्थिफुर एनजिअनि दाउखिमोन लायगोन होननानै बुंनायाव जेबो गिनांनो गैयाबा दे जों मावगोन जोंहा गैयि मानसि हिसाबै जोङो हाजिराबाबो मावना जाखायो होननायाव आं माखासे मानसिखौ हाजिरा लानानै आं बे खामानिखौ मावहैनाय जायाखै। बे थिनग्राया नोंखौ थिनग्राया सोर मा नाम? आंखौ थिनग्राया सारिआलिनि नेरसोन। बियो सिंजों लेना देना दं नामा बेखौ आं बुंनो रोङा बे खोथाखौ आंनो खिथायाखै खिन्थु जास्ट बेयो बुंदोंल' लायनायाव जेबो गिनाङा लायनायाव जों दं जास्ट नों हाहैल' होननायखाय जों हानाय जादों आरोखि। अब्ला लोगोफोर जिहेतु दंफां खावदों बिसोरनि आखाइ दं।